खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आङो दिनै सेल्युट खालामो बै कलकातानि जुनियर डक्टरफोरखौ जायफोरा दासिमबो बिसोरनि जि थांखि बिथांमोननि जि बिनाय बिखौ मानियागौमानि बिथांमोना दा बुंदों जे जोङो हांगार स्ट्राइक खालामगोन, माने जेब्लासिम जोंनि दाबिखौ मानिनानै लाया अब्लासिम जोङो जाया लोङा बेयावनो जनानै थाबाय थागोन। जोंनि भारतनि गोबाङानो बे जाथायखौ बावगारहोलांबाय, नाथाय बे कलकातानि जुनियर डक्टरफोरा बुंदों जे जेब्लासिम जोंनि दाबिया मा बैसोरखौ साजा होनांगौ जायफोरा दायनिगिरि, आरो लोगोसे गोबां गेदेर गेदेर अफिसारफोरखौ बिसोरनि माने पदनिफ्राय बै कमिशनार बा बै हेल्थ डिपार्टमेन्टआव थानाय गेदेर अफिसार बिदि साथाम साब्रैनि मुं बुंदों बिथांमोना। आरो बिनि गेजेराव सानैखौ ममता बेनार्जीया अलरेडि बिथांमोनखौ गावसोरनि जि डिउटिमोन बै डिउटिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। थेवबो बै डक्टरफोरा गिदिंनानै थाङाखै। ममता बेनार्जीया रिकुवेस्ट खालामगासिनो दोङो जे नोंथांमोना गिदिंनानै फैफिन, खामानियाव गिदिंनानै फैफिन, नाथाय बै डक्टरफोरा मानिनानै लायाखै। आरो मानिनानै लायैनि कारना जाबाय बेनो जे दा CBI बुंबाय दोङो जे सन्जय रायानो हारसिं माने बै केसनि दायनिगिरिया। बिदि बुंनायाव बै डक्टरफोरा बुंदों सन्जय रायानो जुदि दायनिगिरिबा बेखौथ' कलकाता पुलिसफोरा सिगांनो हमखादोंमोनानो बेखौनो दायनिगिरि होननानै। अब्ला नोंथांमोना CBI बै कलकाता पुलिसखौ मानो बदनाम खालामदों? आरो बै हारसिंल' जुदि दायनिगिरिबा बै पस्टमर्टम रिपर्टआव बिनि जि अंगआव 150 ml अबेनिफ्राय मोनखो माबा सिमेन्ट्सखौ? बेफोरबायदि गोबां कुवेसन नुजाफैदो दा। आरो बे केसा गोलावनिख्रुइ गोलाव जालांगासिनो दोङो। दाबो बिनि खुनु माने रिजाल्टआ मोजां रिजाल्ट दाबो मोनफैयाखै। आरो बेसेबां गोबाव आरो सह्य खालामबावनो? जाय थैनाय थैलांबायानो, जाय मावग्रा मावलांबायानो, बिनि उनाव आरो इमान माने तदन्त खालामनानै दि CBI बा बिथांमोना मा खालामनो नागिरदों माने हमनानै मोनाखै। दिनै सन्दीप घोषआ इमान गेदेर केलेंकारि हिसाबै बेयाव हमजाबाय। लोगोसे अभिजित मण्डल बै जायगानि जि SOमोन पुलिसनि, बियो हमजाबाय। माने पस्टमर्टम रिपर्टखौ मानो एफा गोबाव, FIR लिरनायाव मानो एफा गोबाव, नोंसोरो मानो माने बे जायगायाव थांनो एफा लेट खालामनाय? बेफोरबायदि गोबां कुवेसन दिनै नुजाफैदो। नाथाय CBI जेबो माने लामा दिहुननो हायासै। बै सन्जय रायनि उनाव आरो सोरबाफोर दंबावोमोन नामा? आरो डक्टरफोरा बेनो मोनसे दाबि, जुदि बे हारसिंल'मोनबा CBI मा दरखार? माने कलकाता पुलिसानोथ' बेखौ एरेस्टखौनो खालामखादोंमोन। नाथाय CBI आखायाव जोङो होनो खोन्थादोंमोन बेयाव बै सन्जय रायाल' नङा, गोबां दायनिगिरि दोङो। बै सन्जय रायखौ सोरबा नङा सोरबा थिनहरदों। लोगोसे जुदि बै केसाव सासे सानै माने ओरैनो खारग'लाङोबाथाय उनाव माने बिराद गेदेर पाप नांगोन रखम बिथांमोना साननानै दोङो। आरो एबार बुंदो जे जोङो अब्लासिम जोङो खामानियाव गिदिंनानै थाङा जेब्लासिम बे केसनि रिजाल्टआ फाइनेल रिजाल्टआ मोनफैया। दाबो बिथांमोना सान हर बे जायगायावनो जनानै दोंबाय दोङो। आरो बिथांमोना बै ममिताखौ गावनि जि दायनिगिरिफोरखौ साजा होनायखौ माने बिथांमोना खोब माने नाजागासिनो दोङो। आरो गासै भारत हादोरनिनो सुबुंफोरा आङो सिगांनो होननाय बायदि मानसि सासे थैबाथाय खै मास माने गोसोआव लाखिगोन, आरो लोगोसे न'खरनि मानसि थैबा बियो बोसोरसे गोसोआव लाखिगोन। बेफोरबायदि दा बै ममिताया रावनिबो जेबो नङा, बिनि थाखायनो गासैबो बावलांजोब्बाय। नाथाय बे कलकाताया दाबो बावनो रोङाखै। आरो बिथांमोना
मोजां खामानि मावदों आं बिथांमोनखौ गासैखौबो सेलेक्ट खालामजोबो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।